Hai lwgwpwr, kalambai नोंथांमोनखौ आंनि ददेरे ब्लग YouTube चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आंनि हासबेन्डआ केमेरायाव बिराद नुजानो लाजियो आरोना, ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम नुजाबाय बियो। ओमफ्राय आंजोंहाय बोराइजों उदालगुरि टाउनाव रंजालि बैसागु नायनो थांदों आरो ओरैबायदि स्पिड थांदों ना खानाय सानाय बिरखारलायनायनो, माने थाब ओंखारनो रोङासै। ओमफ्राय बारदै सिख्लाया लोगोफ्रा जासिगोन होननायखाय ओरैबायदि सिख्ला लांबाय जोङो। ओमफ्राय बोसोरे जायो आरो उदालगुरि कलेज फिल्डआवहाय, ओमफ्राय देग्लायजों 36 बोसोर जाबाय आरो बे बैसागुखौ खुंनायाहाय। गामि गामिबो खुङो, ओमफ्राय उदालगुरि बे कलेज फिल्डआवहाय खनसेनो जमा गिदिर खुङो आरो। ओमफ्राय जों थांखालि बारदै सिख्ला दंमोन आरो साननै लादों देग्लाय हाबाफारिखौहाय। ओमफ्राय बारदै सिख्ला नायनो बिराद इन्टारेस्टेडखा नालाय आङो। ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै उदालगुरि टाउन सफैबाय, ओरैबायदि सिब्लाखादोंना माने नुहैला होननाय बायदिसो आरो। ओमफ्राय जों फाइनेलि सफैबाय, नै नोंथांमोना नायनो हासिगोन। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। लक्ष्मी ब्रह्म से नं सुमलिगुरि, जबा ब्रह्म से नं सुमलिगुरि, थुनलाइ ब्रह्म से नं सुमलिगुरि, दैजि कुइन मोसाहारि बैग्रिगुरि, रैसुमै ब्रह्म जरफुकुरि। जिउ लावथों बैसागुआव अराय, बैसागुआव अराय, बैसागुआव अराय दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद, दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद, दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद, गोजोन्थों। एसे गावनि डिस्टेन्स फरायनानै गोजान गोजान थानानै फिल्डखौ आबुं खालामनो नाजा, फिल्डखौ आबुं खालामनो नाजा फोथारखौ। हालुंना फैबायानो मालाय जों गिबियाव बेल दामगोन।
Được ra chung khoa này trên